आलारि बिथांखि जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा थांनाय 17 बोसोराव जोंनि हारि माहारिनि गेजेराव गुबुन गुबुन धोरोम फोथायारिनि गेजेराव बिश्वास होननाया गोमालांनायनि थाखाय अनलायनायखौ आरो दाखांफिननायनि रिबिल्डिंनि थाखाय बा फोथायलायनायखौ लाबोफिननायनि थाखाय देग्लाय मोनफ्रोमबो धोरोम बाथौ धोरोम ब्रह्म धोरोम सतसंगी धोरोम कृष्णगुरु धोरोम ख्रिस्टियान इस्लाम बेफोर धोरोमारि फोरनि थानसालियावहाय गिर्जा न'आव मन्दिर न'आव मस्जिदावहाय जोंनि गेजेराव अनलायनायखौ दाखांफिननायनि थाखाय बा फोथायलायनायखौ बुरखांफिननायनि थाखाय मानव गेदेर प्रमद बर' बिथां सारा जि आसनिखौ दिनै होबाय बे आसनिनि गेजेरजों जों फोथायदों जोंनि समाजाव कुनु ख्रिस्टियान हिन्दु सिख बुद्धिस्ट जैन इस्लाम माने फारागथि गैयै मोनसे जों समाज जेन बिटिआर सरकाराव दाखांफिननो हायो। सार नोंथांनि बे सोलोंथायावनो मैया सासे बिपिएफनि सोद्रोमा एक्स बिएलटिआ इउपिपिएलनि सोद्रोमाखौ गुलि गावनो नागिरदों होननानै जों खोनादों। बाथ्राखौ खोनानानै जोङो दुखु मोनदों। मानोना जोंनि गेजेराव जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बा बानजायनायाव जोङो सान्तिखौ दिनै गायसननो हाबाय। सान्तिखौ गायसननो हानाय गायसननायखौ बा सान्तिखौ लुबैयै जोंनि गेजेराव माखासे सुबुंफोर दङ आरो बेवहाय जोङो सानो बेवहाय माखासे पलिटिकेल राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनिबो आखाइ थागोन नामा होननानै। मानोना मैयानि जा घटना बे घटनाया एसे गोबाव जाबायमोन दुर्गा फुजानि सिगांनिनो घटना होननानै जों खोनादों आरो बिथाङा साधारन मोनसे हानि सिमानि बाथ्राखौ लानानै एटेम्प्ट टु मार्डारसिम सासे इउपिपिएलनि सापर्टारखौ बिथांमोना थांदों बे व्यक्तिया आरो बिथाङा एक्स बिएलटिमोन आरो बिथाङा बिपिएफ दोलोनि चिरां जिल्ला बिपिएफ दोलोनि सासे गोख्रों मावथिमोन। गतिके जों बेखौनो नागिरदों राजखान्थियाव दङ होननानै बा सोरबाया मोनसे समाव माबा मोनसे मोनथायनि बाथ्रा लानानै हारिनि थाखाय नांदोंमोन होननानै इलिगेलि आर्म्स लानानै दिनै समाजनि गेजेराव बिशृंखला सृष्टि खालामनो नागिरदोंबा सोरबा राजखान्थिगिरिनि आखाइ थायाथों मानो जों बेखौ खिन्थु निमाहा खालामा। बेखौ आसाम पुलिसा बा जोंनि पुलिस प्रसासना एक्सन लानायखौ खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांजों लोगोसे सोरबा दंबावोब्ला बिनि सायावबो एक्सन लानांगौ होननानै आसाम पुलिसखौ आं सरकारनि जानानै बा बिटिआर सरकारनि जानानै आं डिमान्डसो खालामबावदों। धन्यबाद जे सरकाৰৰ পৰা না মানে আগতে ধন্যবাদ। আমাৰ উত্তৰ কান্থালমুৰি কাঠেলিক মন্দিৰত আমাক সহায় কৰি দিছে যে আগত বিপিএফত থকা সময়ত 17 বছৰ চলিছে একো দিব নোৱাৰে। এতিয়া আমি ইউপিপিএল চৰকাৰক আমাক সহায় কৰি দিছে গীৰ্জা ঘৰ দিছে 2 লাখ টকা। এতিয়া আমি চৰকাৰক বহুত ভাল লাগিছে আমাকে সহায় কৰি দিছে। কাঠেলিক উত্তৰ কান্থালমুৰি আৰু কি অভাৱ আছে আপোনালোকৰ হ'বলগীয়া চৰকাৰৰ ফালৰ পৰা আপোনালোকৰ গাঁও উন্নতিৰ কাৰণে কি অভাৱ আছে? আমাৰ নদীত যে ষ্টুডেণ্ট অহা যোৱা না আমি গীৰ্জাত আহিবৰ কাৰণে অলপ কষ্ট হৈ আছোঁ যে নদীৰ দলং নাই ৰাস্তাৰ কাৰণে স্কুল কাৰণে বহুত প্ৰব্লেম হৈ আছে যে ষ্টুডেণ্ট কাৰণেও সৰু সৰু পোৱালি দলং বাঁহৰ দলং দি বাচ্চা পৰি দিলে আৰু আমাক বহুত প্ৰব্লেম হৈ যাব। এইটো কাৰণে আমি চৰকাৰক খুজিছোঁ যে আমাক দলং দিলে ভাল আৰু
ৰাস্তা এইকেইটা ভালকৈ আমাকে চালে আমি চৰকাৰক ভাল লাগিব আৰু যে সব ষ্টুডেণ্ট আৰু গৰীব দুখীয়া মানুহ কাৰণে ভালকৈ দেখিলে আমি চৰকাৰক ধন্যবাদ দিব পাৰোঁ ধন্যবাদ बे फुंबिलि समाव जोंनि पर्टेन चिरां दुवार ब्लकनि मानगोनां MCLA अर्थात बिटिआरनि EM रनजित सार बिथाङा दिनै जोंनि रानिखाता बियाब बाथौ गौथुमनि जिनाखि थानसालि बावहाय फैनानै आलारि सोरां जिनाखि बिथांखि धोरोमारि जौगाखांनायनि मोनसे अनसुंथाइ चेक रानफैदों दिनैहाय आं रानिखाता बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि जानानै आरो आंजों लोगोसे बियाबनि मानगोनां नेहाथारि आरो गोबां सोद्रोमाफ्रा बावहाय ज' जानानै दिनै रनजित सार बिथांनिफ्राय जोङो आलारि सोरां बिथांखिनि 2 लाख रां जिनाखि चेक बेखौ गावनि आखाइजोंनो सारा गथायनानै जों बेखौ आजावनानै लाबाय आरो दिनैहाय बिटिआर सरकारा जे बे आसनिखौ खालामदों बेखौ आङो जोबोद बाख्नायनायजों लोगोसे बिटिआर सरकारखौ आङो साबायखर बावदों आरो दिनै जेनाखि जोंहा EM सार रनजित बिथाङा फैनानै जोंनो चेकखौ गथायनायाव आं गोजोननाय मोननानै बिथांनिसिमबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय गाहाम हामलायथि आरो बरायनायजों आङो बिथांखौ आंनि गोसोनिफ्राय साबायखर बावहरबाय बेखिनिखौनो आङो बुंबाय गिबियावनो मा चेनेल दे गिबियावनो इसोरनि नाम लाबाय औ दा जोंहा जोंनिनो बिटिआरनि दैदेनगिरि बा जोंनि ओनसोलनि EM हाग्रा बिफाननि EM सारा जोंनि बे सोनाब चिरां आन्चलिक मन्दिराव फैनानै जोंनो बे मन्दिर जौगाथायनि थाखाय 2 लाख चेक होफैनायाव जों आन्चलिक जान्सब माने साबायखर बावदों आरो गोजोननाय थादों दा जोङो मिजिंथिदों जोंहा गोबाव सम जाबाय जों मन्दिरखौ खालामजोबनो हायाखै दा बेनिखायनो जोङो बे सारमोननि अनसुंथाइनि गेजेरजों जोङो मन्दिरखौ लुफुंनो थाखाय नाजादों आरो लोगोसे बेजों हाजोबाबाबो जोङो भक्तफोरनाव खांनानै जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लादों दा बिटिआर खुंथायनि बेबायदि गामि गामि थांनानै जि जायगायाव जेखौ नांगौ बेखौ होनायनि थाखाय जोङो दैदेनगिरि बा बिटिआरनि खुंथाय आफादनि दैदेनगिरिफोरखौ जोङो गोसो गोरबो सिंनि साबायखर बावदों आरो आन्चलिकनि जानानै जोङो जथेस्थ' जोङो मोजां मोननायखौ जोङो दिन्थिदों बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय औ